बेखौ सोरबा पार्टिकुलार बेक्तिखौ दाय होनानै फोजोबनो हाया। परिस्थितियानो बेनो फैदोंमोन जे जिहेतु 40 बोसोर आन्दलन जाबोदों आरो बे आन्दलना गणतान्त्रिक लामायावल' थाबथायाखै, बियो अस्त्रधारिफोरनि आखायाव थांदों आरो अस्त्रधारिफोरनि आखायाव जेब्ला संग्रामा थांबाय, माबाया आन्दलना थांबाय, अब्ला बाहाय बहुद धरननि घात प्रतिघात फैयो आरो बे घात प्रतिघातआव मोनफ्रोमबो जाथि गस्थि जायफ्रा बिटिसिआव बसबास खालामनाय बिथांमोनहाबो खस्थ' मोननांगौ जादों, भुगिनांदों। दा बेनिफ्राय जेब्ला बिटिसि जाबाय अब्लासिम बे भुगिनांनानै दुखु मोनलायनाय गाज्रि मोनलायनाया जोबाखैमोन। दा बेनिखायनो बिटिसि जाखांनायनि उनावबो गोलाव बोसोर बेफोरो सोलिबाय थादों आरो बे समाव जायफ्रा बिटिसिखौ सालायदों बिथांमोननि सायाव दखाराव होनो नागिरो, नाथाय बे दखारावखौ होब्लानो बे परिस्थितिया हारसिङै सान्थि जानाय नङामोन। बयबो सेस्था खालामदों सान्थि प्रतिष्ठा खालामनो आरो दानि दैदेनगिरि बिथांमोनहा जिहेतु साबसिन सुबिदा मोनफैबाय, बे हिसाबै बिथांमोनहा साबसिन खामानि मावदों। आं बयखौबो दानि नेताफोरखौ धन्यबाद होयो। बिथांमोनहा मोनफ्रोमबो जाथि गस्थि भाखा भाखि धर्मालम्बि बिथांमोनखौ ज' लाथारनानै खामानि मावनो सेस्था खालामदों। बे नङा, बिपिएफनि अबस्थाया जोबोद गाज्रि। दा बेखौ बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा मेल दावथिङावल' बुंसोबायदों जे बिपिएफआनो सरखार दागोन, 100% बिपिएफआनो सरखार दागोन होननानै बुंदों। बे बुंनायनि बबाहाय मा जुक्ति दङ? नोङो गामियाव थां, सहराव थां, रायजो राजाफोरजों रायज्लाय, मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि मानसिफोरजों रायज्लाय, बिपिएफनि खोथाथ' फैया। आरो बिपिएफखौ बिटिसि बासिया नों मुस्लिमखौनो बुं, बर'खौनो बुं, बाङालिखौनो बुं, असमियाखौनो बुं, राजबंसिखौनो बुं, गुरखाखौनो बुं, आदिबासिखौनो बुं, गार' राभा बयखौबो बुं, बिपिएफखौ अलरेडि बिदाय होनायाव फैखाबाय। आरो इउपिपिएलआ जिहेथु दा सरखार दानानै 4 बोसोरनि गेजेराव गासिबखौबोथ' बहा मावजोबनो हानो, खिन्थु बिथांमोननि जि हाबा मावनायनि जे आदब, जि खायदा, बेखौ बयबो मोजां मोनदों। आरो बे हिसाबै फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलखौनो आरोबाव सरखार गठन खालामहोनानै साबसिनै खामानि मावनायनि थाखाय बयबो गोबां बिथांखि बेखेवबाय। जोबोद मोजां। आं फुंनिफ्रायनो जोंनि मानाव गेदेर बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांजों गिदिंफादों गरेस्वर समस्थिनि सिङाव। प्रथमाव गरेस्वर कलेजखौ मोजाङै लुफुंनायनि हाबाफारि लानानै बाहाय थांनाय जादों आरो बाहाय इतिमধ্যे एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय बिटिसिनिफ्राय नैबे बोसोरसे बोसोरनैनि गेजेराव 3 कौटिसोनि इनफ्रास्ट्राकचार क्लियार खालामनाय जादों। बावैनो गल्डेन जुबुलि जागोन, बेखौ बोरै लुफुंनो आरो बेनि थाखाय आरो साबसिन इनफ्रास्ट्राकचार मा मा नांगौ बेफोरखौ लुफुंनायनि बाथ्रा सावरायनाय जादों। बेनि उनावहाय मोनसे रुंसारि सुजित नार्जारि मेम'रियेल अडिटरियाम बेखेवनाय जादों। सुजित नार्जारि मेम'रियेल अडिटरियामखौ 40था समस्थियाव गंसे गंसे हिसाबै 40था बानायगासिनो दङ, फ्रायानो जाफुंजोब्बाय। जोबोद मोजां सिद्धान्त बियो, खारन जोंनि जायगायाव मिथिं दावथिं खालामनो थाखाय न' गैया आरो बे अडिटरियामखौ खालामनायनि उनावहाय प्रत्येक जाथि गस्थि जिखुनु मिथिं दावथिं जानांगौब्ला दा मोजां मोनसे सुबिदा फैबाय। बेनि उनावहाय स्कुल मोनसे बानायनाय बेखौबो बेखेवहैबाय। मोनसे गिदिरथार दालां 2 कौटिसोनि मोजां गामिनि जोबोद प्रयजन दालां बेखौबो दिनै बेखेवबाय। आरो फैयै फैयै जोबथारनाय नैबेवहाय मोनसे जि हाबाफारि बे जाहैबाय हज भबन बानायनाय। जोंनि बिटिसिआव नेक्स्ट टु बर' पपुलेसन वाइज माइनरिटि मानसि बिथांमोन दङ आरो बिथांमोनहा बोसोरफ्रामबो हजआव थाङो हिसाबै बेहाय हज भबन गोदोनिफ्रायनो लुबैबाय थादों। दा प्रमद बर' बिथांनि सरखारनि दैदेननायाव बिथांनि दैदेननायाव 7 डिस्ट्रिक्टआव मोनसे मोनसे हज भबन बानायनायनि सिद्धान्त फैदों, जोबोद मोजां। आरो बिब्दिनो मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि जि आसा खालामनाय, आसा आखांखा बिथांमोनहा जायखौ लुबैदों, जि एक्सपेक्टेसन एसपिरेसन बेफोरखौ जुदि नायै नायै मावफुंनानै होनो हायोब्ला गमामायैनो बिटिसिआव मोजां बिदा फंबाय प्रत्येक जाथि गस्थिनि गेजेराव अनलायनाय सान्थि परिस्थितिया गमामायै फैमारगोन। डिपुटि चिफ बिबानाव दंमोन, डिपुटि चिफ बिबानाव थानाय समाव जौगानाय बिथिंखौ नोंथाङा गोख्रैयै मिथिगौ। दानि जौगानाय आरो जिहेतु गोदोनि जौगानाय माबोरै जौगाखो? आगोलनि सरखाराबो जोंनि दिननि सरकाराबो गोबांथार मावबोदों। खार'ना जाहैबाय गोदो जोंनि जों जेब्ला बिटिसि दाजेनबाय आरो सरकार हिसाबै जों खामानि मावजेनबाय, बे समावहाय इक'नमिक इनफ्रास्ट्राकचार होननाय जेबो गैयामोन। जोङो शून्यनिफ्राय आरम्भ खालामनांदोंमोन आरो बै समावहाय बाजेट जि इउनियननि फैसा फैयो बेबो जोबोद एसेल'थारमोन। बेनिखायनो खामानिफ्रा लासै लासै जादों। दा फैयै फैयै खामानि मावनोबो रोंबाय, जोंनि प्रयजन बुस्थुफोरखौबो जों साबसिनै मिथिबाय आरो प्रमद बर' बिथाङा राजनैतिक खमथायाव फैनायनि उनावहाय जोंनि जायगायाव थानाय मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि समस्याफोरखौ बिथाङा मोजाङै नायदों। बिथांमोननि लुबैनाय मा मा नांगौ, बिसोरनि भाषा, संस्कृति, साहित्य, मोसानाय, दामनाय देनाय, गेलेनाय बिथिङाव माबोरैहाय जौगाहोनो हायो, सिक्षायाव बोरै जौगाहोनो हायो आरो मोनफ्रोमबो जायगायाव जेन' दालां गैयै होननाय थाया, लामा गैयै होननाय थाया, इरिगेसन गैयै होननाय थाया, बेफोरखौ नायनानै मोनसे परिकल्पना लानानै बिथाङा बिथांखि लायै लायै खामानि मावदों। पार्थक्य'नि बाहाय दङ जे आगोलनि सरकारनि दिनाव जोङो मोनसे मोजां प्लेनिं परिकल्पना लानानै खामानि मावाखै जे बबे खामानिखौ मावगोन, माबोरैहाय सुरु खालामगोन आरो माब्ला फोजोबगोन, बिनि परिकल्पना गैयामोन। खिन्थु दा प्रमद बर'आ बेखौ एसे आलादायै मावनायखौ जों नुनो मोनदों। जेरैहाय मोनफ्रोमबो 40था समस्थियाव मोनसे मोनसे स्टेडियाम बानायनायनि बिथाङा बिथांखि लादों आरो बे स्टेडियामखौ जोंनि BLT नि सासे बयनिख्रुइबो सिगां चेयारमेन जानाय आरो सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरि सिलागां बसुमतारीनि नामाव बिथाङा दोनदों। दा बे हिसाबै संग्रामि नेताफोरखौबो बिथाङा बावलांनो नागिराखै, गोसोखांनो हानायनि पारमानेन्ट माने बेखौ मोनसे सिन गालांदों। लोगोसे अबेबा जायगायाव अनख्ल'नाय बा अबेबा जायगायावल' मावख्ल'नाय खालायाब्लानो 40था समस्थियाव मोनसे मोनसे मावनानै होनायनि बिथाङा बिथांखि लादों।